बड' इभान्जेलिकेल लुथारियान चार्चनि मोनसे हानजाया दैबानाजों लोमसावजानाय नखरफोरनो अनसुंथाइ होदों। दैज्लां बोथोरनि गिबि दैबानायाव लोमसावजानानै रायजोनि दाब दाब जायगाफोरजों लोगोसे चिरां जिल्लानि बिजनीनि गोबां नखरफोरा हालाय-हाफाय जानांदोंमोन। दैबानाजों लोमसावजानानै रैखाथि बादायाव थानांनाय बिजनीनि गोबां नखरफोरा गाव गावसिनि न' फारसे फैफिननो हाबायब्लाबो गोबां जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदों। दिनै बड' इभान्जेलिकेल लुथारियान चार्चनि मोनसे हानजाया बिजनी सुबायजार आरो सामथाइबारियाव दैबानाजों लोमसावजानानै रैखाथि बादायाव थानांनाय नखरफोरनो अनसुंथाइ होफैयो। बड' इभान्जेलिकेल लुथारियान चार्चनि मोनसे हानजाया बिजनी सुबायजार आरो सामथाइबारिनि गासै गं 113 नखर आरो खुंख्राजरानि गासै गं 184 नखरफोरनो जाग्रा आदारजों लोगोसे नखराव बाहायनो हानाय मुवा बेसादफोरखौबो राननानै होयो। जे जोङो बड' इभान्जेलिकेल लुथारियान चार्च जोङो मोनसे गिर्जा अर्गेनाइजेसन NGO आरो जोंनि गिर्जाया धेमाजि टु वेस्ट बेंगल दङ। दा दिनैनि जि बे सामथाइबारि ओनसोलनि आइ आफा बिदा फंबायफ्रा जायफोरा जि दैबानायाव लोमजादों बिथांमोननि थाखाय जों अनसुंथाइ लाबोनाया जोंहा BELC आरो जे आमेरिकान लुथारियान चार्च बे मोननै देशजों जोंनि गिर्जाया मोनसे कानेक्सन दं। ओमफ्राय बेहाय जोङो NGOनि खामानि मावो। लोगोसे बे जोंनि शारिरिक जेनोखि दैबाना आरो बेजों नासयजानाय बेयाव अनसुंथाइ होनो थाखाय मोनसे प्रग्राम दङ, बेखौ होनो नेचारेल डिजास्टार्स प्रग्राम मोनसे दङ। बे नेचारेल डिजास्टार प्रग्रामनि गेजेरजोंनो जोंनि दिनैनि बे अनसुंथाइखौ जों दिनैहाय लाबोनो हादों। जोङो बे बोसोराव देग्लाय जोङो खालि चिरां डिस्ट्रिक्टआवल' लानाय जादों, नाथाय चिरां डिस्ट्रिक्टबाबो जोंनाव मोनब्रै जायगायाव जों रानगोन। ओमफ्राय थांनाय बोसोरफ्राव जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो उदालगुरि डिस्ट्रिक्ट ओमफ्राय सनितपुर डिस्ट्रिक्ट ढेकियाजुलि बेहायबो जोङो होदोंमोन। नाथाय दिनै होजों दिनैनि दिनाव बिस्रा बाना जायैनि थाखाय बे चिरां ओनसोलावनो जोङो बांसिन गोसो होनानै देग्लायनिखौ मावनाय जादों। रिलिफ होनायनि अनगायै जोङो एडुकेसन सिस्टेमखौ जों मावो। एडुकेसनाव जोङो दिनै गथ'फोर जायफोरानोखि स्कुलाव थांनानै न'आव फरायफैया, दा बिसोरनि थाखाय जों फ्रि टिउसन खालामनानै होयो। आरो हायार स्टाडिफोरनि थाखाय जोङो स्कलारशिपफोर, जुदि सोरबा बेबायदिनो डक्टर फरायनाय ओमफ्राय बेबायदिनो BA नैफोरबायदि जोङो माखासे प्रफेसनेल MSW फरायनाय बेफोर जोङो स्कलारशिपनि खामानिखौ मावो। आरो ससियेल वेलफेयारनि थाखाय जोङो दिनै बेबायदिनो गोबां आइजोफोरनो जोङो सेल्फ हेल्प ग्रुप ट्रेनिं होनानै बिथांमोननोहाय जोङो अनसुंथाइ माखासे स्टार्टआपनि थाखाय होनानै बिसोरखौ जोङो दिनैहाय दिखांनाय। आरो मोनसे बिसेस खामानिया थांनाय बाराव जों मिथिगौ COVID-19नि थाखाय गोबां जोंनि जोहोलाव सिख्लाफ्रा गुबुन गुबुन बेंगालर फैफिननानै जेबो खामानि मोनाखैमोन। बे समाव जोङो 100 जन जोहोलाव सिख्लाफोरखौ जोङो मोनसे एग्रिकालचार बेस स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिं होनानै स्टार्टआप मावनो थाखाय बिथांमोननो जोङो सासेयाव 9,000 खरि जोङो अनुदान होनानै बिथांमोनखौ जोङो बेबायदिनो एग्रिकालचार खामानियाव बाहायदों। 30 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय, लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, COVID-19 बेराम, खि, हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन। थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 60015-17103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टार क'क्राझार।